बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनैहाय फिन थांबावसिगोनलाय जिथुनाखि मावरिया हाजो जिथुनाखि दायो स्लुइस गेट गोदान जागासिनो दङना ओमफ्राय गोबांथार बेयावहाय दुगैनो मानो मोजां आरो ओरैबायदि गोथौ गोथौ माइनिं खालामनायावहाय ओमफ्राय दा बेयावनो फिन थांफिनसिगोन जोङो दा बेयाव मोनसे बेबायदि रेस्ट हाउस लुनानै दोनदों नै थुरिनि ओरैबायदि मोजांखा बेयावहाय एयार कन्डिसन बायदि आरोना गरमावबो ओरैबायदि थान्दा ओमफ्राय थान्दायावबो ओरैबायदि गुदुं आरोना बे थोरिनि न'आ ओरैबायदि एयार कन्डिसन दा बेयावनो दङ सारावनो जिरायनानै दसे रेस्ट लाना दं आरो दा नायदो नै बेबायदि आरोखि ना ओरैबायदि मोजां लुखादों ओमफ्राय नै बेयावनो दङ सारमोना ओमफ्राय दा गोजौआव नायदो नै बेबायदि दायो आङो मानगोनां सारा सफैनानै दङ नै जिथुनाखि दायो निसिमा हिसाबैहाय गोबांथार गिदिर गिदिर डेभेलपमेन्टफोरखौ मावगासिनो दङ थिग दिनैबो सारा बेबायदिनो मावरिया हाजोनिफ्राय लानानै दिनैनि बे बान्दोगुरियावहाय गिदिर बेबायदिनो ब्रिज जानो थांगासिनो दं दा बेयावहाय हरखाबै सारा दंफैयो दा गोबांथार जायगायाव नायदिंदों सारा ओमफ्राय बिनि गेजेरजों सारा माबाफोर मेसेज हरनो गोसो नामा गिबियावनो निसिमाबासि रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय आं जासिबाय आङो साफ्रोमबो निसिमा रायजो राजाफोरनि थांनाय गोलाव समनि दुखु जारला बेखौ गोबाङैनो जोबोद खाथिनिफ्राय आं नुबोदों आरो नुबोनानै बे ओनसोलनि दालां बान्दोनिफ्राय आरम्भ खालामनानै लामानिफ्राय आरम्भ खालामनानै बे ओनसोलाव दैनि जेंनाया बिराद जानानै दङ लोंनाय दैनिफ्राय लानानै दिनै आबाद फोथाराव दै जगायनायनिफ्राय लानानै बे जेंनाखौ आं मोजाङैनो मोनथिबोदों बेखायनो दिनैहाय जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय जिखिनि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय माखासे स्किमफोर लाबोनानै बे जेंनाफोरखौ फोजोबनायनि थाखाय राहा लानाय जादों आरो आङो एमएलए महरै आसाम सरकारा जोंनो जिखौ सुबिदा होदों जे मुख्यमन्त्रि फकिफोर निर्माण आसनिनि गेजेरजों माखासे आसनिफोर लानाय जादों बिनिनो जिखिनि हाबाफारि दा सोलिबाय थादों जिखिनि खामानिया सोलिबाय थादों बेखौ प्रग्रेस बेसेबां जादों जायाखै बिनि मोनसे नायबिजिरनाय बा नायगिदिंनायनि हाबाफारि आं दिनै लादोंमोन एसे सिगां आङो मावरिया हाजोआव गासै 30 कोटि रांनि मोनसे स्किम बियो सेन्ट्रेल स्किम बियो बिटिआर सरकारनि गेजेरजों जानाय दा बेनि बेसेबांखिनि आवगायदों खामानिया बेखौ आं नायनानै फैदों आरो आङो थांनानै जोबोद गोजोननाय मोनदों जे जोंनि ठिकादार बिथाङा जिखिनि हाबाफारि मावनांगौ दं बेखौ जोबोद गोख्रैयैनो हाबाफारिखौ मावदों आरो 50% मोनसे प्रग्रेस रिपर्ट आङो नुबोदों आरो नैबेयाव मुख्यमन्त्रि फकिफोर निर्माण आसनिनि गेजेरजों जोंहा 8 कोटि रांनि मोनसे मोननै ब्रिज दङ बे नैबे बान्दोगुरियाव मोनसे आरो एसे सिगाङावबो दंबावो सेरफांगुरियाव दा नैबे बान्दोगुरिनिखौ आं नायदों बेयावबो खामानिया जोबोद गोख्रैयै ठिकादार बिथाङा खामानिखौ मावदों आं जोबोद गोजोननाय मोनदों मानोना बान्दोगुरि रायजो राजाफ्रा थांनाय गोलाव समनिफ्राय बे ब्रिजखौ लानानै जोबोद मोनसे हास्थायबाय थादोंमोन सिगांनि सरकारनि दिनाव जिखौ हाबाफारि लानांगौमोन बे हाबाफारिया जाफुङाखैमोन आसा होनानै दोनबाय थादोंमोन खिन्थु दिनै आङो एमएलए महरै मुख्यमन्त्रि फकिफोर निर्माण आसनिनि गेजेरजों बेयो 4 कोटि रांनि जे ब्रिज बे ब्रिजखौ दिनैहाय जि खामानि जाफुङैखौ आं नायफैदोंमोन आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बान्दोगुरि रायजो राजाफ्रा जोबोद हयथ' गोजोननाय मोनदों जोंनि सरकारा नंगौखौ मावनो नागिरदों आरो नंगौखौनो जों खामानि मावदों जों नुदोंमोन जे जोंनि हेंथा दोलोफ्रा माखासेफ्रा बांसावदोंमोन बे ओरैनो बिसायख'थिनि मोनसे मा होनो ओरैनो भेगाव भावना बादि बा ओरैनो खालामफ्लानाय रायजो राजाफोरखौ मोनसे थगायनायनि हाबाफारि होदों खिन्थु जोंनि सरकारा थांखि लादों जे जोङो जाय जिनिसा सेंसन जाबाय जाय जिनिसखौ टेन्डार होखाबाय जाय जिनिसा एप्रुभ जाबाय बे हाबाफारिखौसो मावनो लादों आरो बे जिहेतु इलेक्सननि सिगांनि एप्रुभ जाखानाय खामानि बियो दा बेनि प्रग्रेसफोरखौ आं नायदों आं जोबोद गोजोननाय मोनदों आं रायजो राजाखौ बेबायदि दुखु जारलाजों लोगो लाफानानै खामानि मावनो जे सुबिदा होबाय बिनि थाखाय आङो रायजो राजाफोरनि सिगां साबायखर जासिदों आरो बेबायदि हाबाफारिफ्रा सिडली समष्टि हिसाबै गोबां दङ आं मिजिं खालामदों खोब नैबे 6 मासनि गेजेराव माखासे मेजर जेंनाफ्रा निसय जोबनांगौ आं बेखौ मिजिं खालामदों মাথাউৰি কৰি আছে তাতে প্ৰটেকশ্যন হ'ব বাদ বাকী
পিছফালে চাৰ আছে আৰু এইফালেতো এইখিনিতো কোনো কথা নাই এখানে প্ৰটেকশ্যন থাকিব এইটা দং না কেইটা দং যেটা টোটাল আছে 54 52 ya ben şey dedim আর বেনিফিট বাংলাদেশ বাউগান আউরে গিলা আরে काउंटर शॉट दिन लास्ट आरे माबा माथो दा जिथुनाखि नै बेबायदि दै बाज्रुमग्राया बियो माने 52 था जागोन आरो 52 था ना 53 था बेबायदि जागोन आरो दा बेबायदि बानायजेनबाय नै दा थांफिनसिगोन आरो जिथुनाखि सारा बे गासैबो सुसकेट गोदान जिथुनाखि दायो बानायगासिनो दङ बेखौहाय नायजोबबाय ओमफ्राय बेजों लोगोसे बेखौ बे सुसकेटखौ जाया मावदों बेबो दंफैयो दा बेयावनो जाबाय लोंबाय बेदर ओंखाम बायदिसिना ओमफ्राय जोंबो थांफिनसिगोन आरो दायो दा लोगोफोर एसेनोसै गोजोन्थों